खुलुमबाय लोगोफोर, बेखिनियाव जोंनि बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन। एनडिएफबि फोरनि सायाव मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन। जायफोर बिथांमोना जेलाव दं, जायफोर एनडिएफबि बिथांमोना जेलाव दं, बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा। बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो बुंनो सानदों। आं बांद्राय एनालाइज खालामनाय नङा बे बाथ्राखौ, नाथाय नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर बिथाङा मा बुंनो नाजादों। बेनि गेजेरजों बिथाङा जा बुंदोंमोन बेखौ गासैखौबो बुंजोबा, आं मोनसे मोननै नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। बे जोंनि हारिनि गेजेराव खौसेथिनि सोलाय बे मोनसे दुखुनांथाव थासारिसो होननानै आं बुंगोन। मानो होनबा बाथ्राया सैथोबाबो, रियेलबाबो, नंखायबाबो बेबायदि ससियेल मिडियायाव बेबायदि बुंनानै सोरखौबा बर' फिसाखौनो दुखु होनाया लिडारफोरनि खामानि जानाङा होननानै आं बुंगोन। जेलनिफ्राय गगोन ना गवा, गोरोबथानि गेजेरजों सोरबा उदां अख्राङाव फैना फैया बेयो मेटार नङा। जेलनिफ्राय दिहुननो नाजानायासो मेटार, नङा होमबा? एक्स एनडिएफबि बिथांमोना, जायफोर बिथांमोना जेलाव दं, बिथांमोना मोनसे लाइजाम हरदोंमोन जे सरकारजों सावरायनानै, भारत सरकार, आसाम सरकार सावरायनानै बिसोरजों जे बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय नाजानांगौ, बेखौबो लुबैदोंमोन। लोगोसे बिथांमोना दुखु फोरमायदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो बिथांमोना दासिम जेलाव दं। 2 बोसोर जाबाय बे गोरोबथाया, बिनि उनावबो बिथांमोना जेलाव दं। बेनि थाखाय बिथांमोना दुखु फोरमायहरदों। बेबायदि आं मिथिनो मोन्दों, निउसाव नुनायखौसो बुंदों। जास्ट आं बे लाइजामखौ फरायनायनो मोनाखै। कारेन्टबो गैयामोन सानथाम, नङा होमबा? आरो दिनैबो गैबावासो कारेन्ट, बेनिखायनो निउसबो नुवाखै बा बेबायदि मबाइलखौबो मोजाङै नायनो मोनाखै नालाय आं कारेक्ट बुंनो हानाय नङा बाथ्राखौ। नाथाय बेबायदि आं मिथिनो मोन्दों। दा गबिन्द बसुमतारी बिथाङा मैया मा बुंदों, जे बिथाङा बुंदों मा, जायफोरा कनभिक्टेडखा, दायनिगिरि होनना फोसावजाखाबाय, बिसोरखौ कुनु बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बा जायखिजाया गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो उदां अख्राङाव लाबोनो हाया बा जेलनिफ्राय दिहुननो हाया। बे आयेन बादिसो जागोन, बेयो कर्टनि थ्रयैसो जागोन। कर्टआ जाबायदि डिसिसन होयो बेबायदिसो बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरा बेबायदि। बिसोरखौ बिजिरसालियासो दिहुनगोन एबा उदां खालामगोन। लाइजाम हरनानै रिक्वेस्ट खालामबाबो जेबो खालामनो हाया बा बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हाया, जेलनिफ्राय बरननो हाया। सरकारा दिहुननो होनबानो हाया, दिहुननो गोसो जाबानो दिहुननो हाया। आयेन बादिसो बिसोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन, बेबायदि बिथाङा बुंदों। आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, उदांनि थाखाय सरकारजों सावरायनानै जेबो मुलाम्फा गैया। बे मोनसेया खिन्थु बिथांनिया बांद्राय जाबाय होननानै आं बुंगोन। जे उदांनि थाखाय सरकारजों सावरायाबा सोरजों सावरायनांगौ? बिदिब्ला कर्टजों? मा कर्टजों मानसिया सावरायो, नङा होमबा? कर्टआ मा बुस्थु, नङा होमबा? आंनि नोजोराव कर्टआ मा बुस्थु? मोनसे अनुस्थान बियो। कर्टआ मा बुस्थु? कर्टआ नों आं पाब्लिकनि मोनसे इनस्टिटिउसन। बेनिखायनो बुंनो थाङोब्ला कर्टआ जि बुंजोबगोन बै मथैबो जाजोबगोन, बे बाथ्रायाबो सैथो नङा। बुंनो थाङोबा सरकारा जुदि गोख्रों प्रेसार होयोबा कर्टआबो जानो लाखिनो हागोन? हाया। बेनिखायनो जों सरकारजों सावरायाबा सोरजों सावरायगोन? बेनिखायनो बिथांनि बे फंसे बुंनायखौ खिन्थु आङो गोरोन्थि होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर। जे उदांनि थाखाय सोरबा दायनिगिरिखौ, जाय दायनिगिरिया हारिनि थाखाय खामानि मावदों आरो बै माहारिनि थाखायनो बै मानसिफोरा जेलाव दंबा आरो बिसोरनि नाजानायनि थाखायनो, जेलाव थानायनि थाखायनो दिनै जुदि बिटिआर गोजोन गोरोबथाया जायोबा, बै गोरोबथा हिसाबै बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय सरकारजों सावरायाबा सोरजों सावरायनो? बे जाबाय आंनि बुंनाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर। स' बिथाङा बेबायदि माखासे बाथ्रा बुंदों मैया, बेरफ्रुसार बिबुंथि माखासे होदों। आरो बै बेरफ्रुसार बिबुंथियाव जानो हागौ माखासे सैथो थानोबो हागौ। थेवब्लाबो आं अरायबो बेखौनो बुंगोन जे जों अरायबो सरकारजों सावरायनो नांखागोन। सरकारखौ ब्लेम खालामाबा, सरकारखौ बुङाबा सोरखौथो बुंनो, नङा होमबा? स' बिथाङा बुंदों आयेन बादिसो जागोन। सरकारजों सावरायनायनि उनावबो आयेन बादिनो जागोन। नाथाय सरकारजों सावरायबा मा थिक, आयेना बाध्य जागोन, कर्टआ बाध्य जागोन। नोंगो मोनसे हारिनि खाथिराव, मोनसे हारिनि गोजोननि खाथिराव, बर' माहारिनि गोजोननि खाथिराव, बर' माहारिनि मोनथायनि खाथिराव, हिउमेन राइट्सनि खाथिराव मा थिक जानो हागौ बै जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ उदां अख्राङाव फैहोनो थाखाय कर्टखौबो बाध्य खालामगोन? बेबायदिबोथ' जानो हागौ। बेनिखायनो जों अरायबो सरकारखौ बुंनानै नाजानांगोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो। आं बेखौनो बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सआव लिर। गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, दायनिगिरि फोसाव जाखानायखौ उदां अख्राङाव लाबोनाय बा जेलनिफ्राय बाहेरायाव दिहुननाय बेबायदि बबेबा जारिमिनावनो गैया, बुहुमावनो बिदिन्थि गैया, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। थारैनो बेबायदि बुहुमाव बिदिन्थि दंना गैया आंथ' मिथिया। नाथाय जों बर' हारिया जुदि सरकारजों सावरायनानै बेबायदि दायनिगिरि फोसाव जाखानायखौनो, कनभिक्टेडखौनो, रन्जन दैमारि बिथांमोनखौ
उदां अख्राङाव जुदि लाबोनो हायोबा बे इन्डियानि मोनसे जारिमिनथ' जागोन ना, बर' माहारिनि थाखाय बे मोनसे जारिमिनथ' जागोन ना। स' जारिमिन सुजुनो नाजानांगौ जोंनि दैदेनगिरिफोरा। गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा गावनो सासे एनडिएफबि। स' बिथाङा जारिमिन सुजुनो नाजानांगौ आंनि बायदिबा। स' जारिमिनाव गैया होननानै जारिमिनाव गैखाय बुस्थुखौ मानो मावनो? जारिमिना मा बुस्थु? जारिमिना जाबाय नों मा खामानि मावदो बेनो जारिमिन। नों जुदि माबा मोनसे अद्भुत जुदि मावनानै गालांदोंबा बबेबा मोनसे माहारिनि, हादरनि, रायजोनि, स्टेटनि, बेनोथ' मोनसे जारिमिन। स' नोंथाङा जारिमिन सुजुना जे जारिमिनाव गैखाया होननानै नोंथाङा मानो एरायनानै थादों? आं बेखौसो बुंगोन। स' नोंथांमोना मा सानो? कमेन्ट सेक्सनाव खुलुमबाय।